खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दा बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङानो जाबाय गोरबोनि खौवौ। आंनि मुङा जाबाय मुस्रि बारसु बर', जिल्ला बाक्सा। जागायबाय। गोरबोनि खौवौ खोमा गुदियाव मिलौहाब मिलौहाब रिंफैदों। नुदोंमोन जेबोला दालायाव बास्लाय बास्लाय मेथाइ रोजाबनाय। सं दानदोंमोन आं गोबां सम बिफांनि गुदियाव जिरायनानै। नायखोमादोंमोन आं नोंनि गुबै मोखां गन्थं थाग्रा थं। थेवबो हमदांनो हायासै नोंनि सनानि मेगनखो। थेवबो बुजि मोनासै नोंनि मेथाइ रोजाबनायखो। जेबोला आं फैयो अबोला नों एरसोयो, जेबोला आं थाङो थांफायोल' नोंनि गारां। सानखोमायो आं सिरियै लासै हमदांनो। सानखोमायो आं सिरियै सोंनो सोंगाब सोंथि। सना नों सोरनि, सोरजों सानखो सनानि संसारखो? आं बावलांबाय हादोर नखर आरो गावखो। जागोन दा जोबथा जिउसिम जिउ नांजो। गोरबोनि खौवौ गारांजो फिनदो। खुलुमबाय।